দরদা সরি মানে শাক শাক ব বিরি শাগলি তোমাব কাজলে দা না ব্রাদা তামদানি রক চির পাইখা আরো বড় যে ছাব চির বড় খাই হলে আরো পুলিশ দ্বারা গছি তংদা আরো অফেন্সি আজ ঘটনা মানে হ্যাঁ ভিডিও বো বাসা দাগ যত আরো কর্মচারী রক বাংলা অন্তত 20-50 বড় তঙ্গ কি চির চিপ্রা বথানি বড় বড় আরো রিসিক তংলা হেদে আর সিসি ক্যামেরা তো সিসি ক্যামেরা অন খাই দিই হলে অন খাইলাই নাই মানে সিসি ক্যামেরা দরজা সরি না সিলতি পরামর্শনে বড় রোগা থাকি সাক টাচ খায় কেউ মাইছি থাংনাই 2 তারিখ যে গথনাंगमानि বননো কিসা ডিটেল লিবাবে তিনি পাবলিক লোকরক সাইমে তংখা বন সানিনি মাফাই 2 তারিখ মেন গথনা কেউ মাইছি थांनाय 22-23 जे चिनी पहला राबार प्लांटेशन जे टारगेट दंमोन ओ जराव बेसि चेयरमैन दंगो चिनी बरं सिनु सना जमातिया ओ 22-23 आरकेना बेनिफिशियारि 220 जना दंगो ते राबार खा 106 जना दंमोन टोटली चिनी 41 ओमपी नगर ओमपी ब्लॉक वो यो राबार बेनिफिशियारि एप्रुवल रोलिया पास खालिया बेनिफिशियारि मानलिया थांखा मन डेभलपमेंट जे उन्नति खाइजाक माने तमनि खाइजाक लिया थांखा वाइ बहायनो 220 जना जे बेनिफिशियारि तमनि सिनि बरंगना सिनो जमातिया बेसि चेयरमैन ओ जराव तंगो ब पास खालिया कसाइ पेखा बनो तैनो ताकलाइबो सेम कंडिशन अम हाइंगै तंखा सिनि ओमपी ब्लॉक टोटल 695 ओम हाइखे बेनिफिशियारि जे राबानि जे तंगमानि टोटल ताव स्टॉप खाइतों गे बनो तै निचिनि तिब्रमथनि पकेटनि जों जत मिलुगै पाब्लिक सह जों थांलायखा सालायबानि एमने 5-6 जना जों थांलायखा सिनि बेसि चेयरमैन आसगै तंफायखा हि खना मानिबा थियासे अंगैमा नमो कुसु होइते अपॉइंटमेंट खाइ रहजे को आलादा बेसि चेयरमैन खाइजे कोनके गवर्नमेंट नि बिसिनि बर माके रहजाक बनो जों साइमिया बनो जों खनावो ब्लॉक फाइके हुनै खना खांके राबानि जे बेनिफिशियारि फरवार्डिंग खाइजिया तंमोन एप्रुवल खाइजिया तंमोन जों थां सालायबि ओ जराव तमानुखा बरनि प्लानिंग जे आईपीएफ नि प्लानिंग आगिनि सिं बर प्रिपरेशन नाजों खाना चिनि कर्मीरक 5-6 जना थांलायखा जे राबारनि जे बेनिफिशियारि 6 रजे तमनो मालायवान हिसिनि दा बर्तमान बोले बेसि चेयरमैन हिन आसक फाइउ जराव के बय मालाय थांमानि चिनि थानाय उनायदि बेसि चेयरमैन नों तंफ्रो राबानि जे एप्रुवल रया पास होया अमाकि कसाइ थांजाक दं बेनिफिशियारि वाइबो कसाजाक दङ ताकलाइबो अमाहायनो नों 6 रयां तंखे पास खाइ रहदिहि साइनि जों थांलायमोन वीडियो तो सरासरि साइटों बेसि चेयरमैन पास खाइ साइटों ये संखा अफर बेसि चेयरमैन तंगमानिनो वीडियो तो मा साबा बेसि चेयरमैन तो आलकबाबे अपॉइंटमेंट खाइजा कदालबाबे खाइजिया दं हिसाब थियासा काहाको सिनि बरंनो सिनु सनो जमाइते कि सिनि निजेनि बरंनो अरन एलाकानि बरंनो बतो जाति दफनो हामजानाय डेभलपमेंट हामजाक बुंके पास खाइ रहय नांगमानि तंगमानि ता हे कसारवै नारक दं इगे बनो तैनि जों बनो तै सालायनि थामन जरा तमनखा पक्सिमा सालायलिया खरक सर सिनि बरंना जक बुखुक जक तमाबुसि जनतासरी ना जनतासरी जमातिया देबर महि दं थामने लगे तमानो खबो ते कुनो को उन्नति डेभलप काहां पक साइमा ले हम हे अबसा केंखा अबसुं साया पुराने सीसी कैमरा दङ अरन सीसी कैमरा फुटेज नाइमानो ते अरनि जे ब्लॉक नि जे कर्मीरक प्रशासन लेवल बरक दङ पुलिस दङ जतन साइमान जे अनाथबर ताबो केस होहि जों खनावो सिनि तिब्रामथनि कर्मीनि बिरुद्धे 8 जना केस होहि खनावो आंनिया प्रोजेक्ट कायसा जरानि निउस दंमोनि गोकुलनंद जमातिया कुमारसा जमातिया ते गोविंद जमातिया धर्मराज जमातिया ते सिनि रामकृष्ण जमातिया सरकसार जमातिया देवनारायण जमातिया हि जे नगमानि औ त फल्स वर हाय अनाथ केस होय खम संमानि नामै हायसि जों नायो सिनि ओमपीओ ताक्स जों केबो बाय जों कक बांलाया बुलाया तगलाय अमायकेन जों थांनाय कांग्रेस
बुआग्रा जे फाइव कांग्रेस नि चालक तंफुन सिमी कांग्रेस फाइव एनजीओ खाइ तंखा एनजीओ नि सिमी एडीसी थांना एडीसी बुदो बुसुं कप्लाइमन परिकोनो खाया ताबो 41 एमपी नगरसिनि विधानसभा हो पास मन पुरुषं केबो बाय मुसा वाला इखन सं ताक जर कांगे पीसफुल वे जों तंग फियावा ताबो बरो अफि दुइटानि न तैबे बरो आसुजन ताबो केस लवे अमाय हेरेसमेंट खाइति जदि सीमा बदं थाखामो तमा साखाबा सिनि मियावो खरकसा सामानि सिनि बुकुजो जसुदा रानी इंखाना सिनि मैडम जसुदा रानी जे कक सामानि टोटल अमो दालार अम हाइखे इंखानखे हेरेसमेंट थानाय सीमा बदं काइसे तंग तिब्रामो थाबो माने खूब सयज खाइ दं हाइसि जदि सि सयज खाइले मानिया लाइथां लाइखांखे आबो तांनाय देरा लाइनाय सागवैसा निजेबे निजे देरा लाइनाय बरो तिनि संतिनि मा फाइयो अम हाइ दालार केस मानि न बरो जदि सि सारि यांखे बारबो अम हाइ तंगे तै जों सयज खाइमियानो जों बाहाय केस खत्म होती है बरो नि केस के अम हाइ न तैबि रवहि साया सुदो बेस स्टेटमेंट सफ्रावो तै खरकसा बुखुक जुनो सफ्रावनि साउ गेवरनि जे ओसी तंगो एसआई तंगो वीडियो साहेब तंगो ते ब्लॉक नि जे प्रशासन जे काज खाइनाय कर्मी रक तंगो संदि बरनो संगै मानो इनदे बुजाखा ना तखरु जाखा ना सफ्रो जाखा कोनो जागा कोनो वालायनानि कक्सि फाया थांलायखासिनि कर्मी रक थांखा थांनायनि जे राबार वबो हाकिन आकुमबा सार जेहेतु नों जाति दफर हामजाय नों ताबो बेसिसे नों उइ तंखांखे अमनो पास खाइरो मानि बो खाइननि सया खानि से तुते अम हाय अवस्था दं गे बनो तै सालानि थाम जरा बरो अम हाय उल्टा पुल्टा कक साबिस अम ता कक बां हाय itu sak ngeliro cila bulai kan apa ada sudah खरकसा बोरैनो ऑफिस बिसिंग पाल बिसकां हजार नि कमसे कम 30-40 जना तो ब्लॉक नि जत कमिटी नि इंजीनियर हुंदी अकाउंटेंट हुंदी वीडियो हुंदी सम वीडियो हुन जत तंके बरन बिसकां की खरकसा बोरैनो हाय दे रो ससि मानेबा अब की इंगु दे मानेबा हाय बरो दाला साइकेल नां पाइनाय सोशल मीडिया फागे साने अम तो लोकरो बुसि नांनाय अम तो इंगु मैया लोकरो मा बुसिनाय अमाय पोजिशनाव दं ताबो Eka borok nanti le norok ni bisin kita bu kes lo nanti ni kan tamo borok ke kono malai lai kok lang da apa hera lai saris saris abu tiro kono hol apa hera ni mani kes le ni abu tiro nanti le kono IPF ni bu problem malai kok IPF tin लोकरोनो जों कक सालायखा कयजन कक सामानि बरक साउ जों केस होय हिसाब जों तो केस मा करै साबैसा जों केस होय हिसाब ने ताबो थानाबो जों थांनायके थाना आसुजन अलरेडी केस दं इनके बरकबो ताबो जे आइपीएफ नि ओ जराबो कर्मी तंनाय र बरक साबो जों केस होया इनके ताबो केस बारो तमनो जदिसि मा जाखांगे जों बरबो आसो कक सानाय सारियाबो तमनो सारि इनके जोंबो माने स्टेप मानासनि बाहायबोंनो जों आसोवै बरबाय कक साउन्टाव जों सेस्ता खायनो अमहाय जों एकटा सीमा बद दंगो अमहाय तांथों हायसि थांनाय 2 तारिखआव ओमपी ब्लॉकआव सिंधु चरण जमातिया एक्स एमएलए बिनि चेम्बाराव ब साक साइ दङ ताबो ब बिएससि चेयारमेन तंखौ होनो যাই হোক বিনি আরো একটা ঝরপ অংলাই মানি আবার তুই বড় মিয়াব কাইসা ফলস ফেক নিউজ বড় ভাইরাল খাইকা ইউটিউব আবার जों नुबै आबर फिरना होनाय जों दिनै प्रेस मिट मा संसालायखा कखके हायसि मियानि जे बरनि जे भिडिअ भाइरल जों नुमाने बर साव जे बरनि जनता सरि होनै कायसा कर्मी दङ बनि रिरक चिरु होनै चिनि तिफ्रामा थानि सरायना बेरखा कखे थाजिं जे चिनि कंलो सामानि चिनि देबसदन बावदे सामानि आबर तो हेमा साइपिने आं आबल रगैनो चिनि सरायरक थांनाय चिनि 2022-23 नि जे राबार जों सिलेक्शन खायै बेनिफिशियारि आरो ब्लकआव जमा रमानि 106 जना ना 106 जना आबरो ब 2022 कैंसिल खालाय रखाबो बाबरो एप्रूव खालाया आबरो तिये भिडिअ बाय जों थां मालायखा भिडिअ साव आबरो चेयारमैन एप्रूव खाया
आज बगे आबो खसाई तंखा अब का आबो तुई जेतो बताबक पदन्त बिनि मिया तंखो बीएससी चेयरमैन हने साइ तंबाबा चिनि बरो थांका र थागै चिनि सेरा थांका थागै बबाय चिनि एलाकानि बरकबा बरो चिनि नगर एलाकानि छि सिन्धु सरन का आरो थाग मालाय लाबोने बापर ब चेयरमैन छि केबा साक चेयरमैन को सि तंबाबा थांमोन लोसि बिनार बरक हाबजा आठ दजरा बरक हाबजा बिनार आगे बुनानै हने याक्ति सारा बागै चिन्ता लगा जोंनो कम लखा सार पाजरा लखा थामला लोसि सफरबरि फायका बरक जरत सरी माने साक ब बिनि सागनि तमाबो काबुले जाना ब्रादा तामदानि रक चिर पाइखा आरो बरबो साबो चिर बरनो खाइग्रा आरो पुलिस जारा गसि तंजाक आरो अफेन्सि आज घटना माने भिडिअ बो बासा दाग जत्तर ते आरो कर्मचारी र गोबांबा अन्त 20-75 बरक तंगो कि चिर तिप्राबो थाने बरक बरो आरो रि सिसिक तंलाय दे आरो सीसी कैमरा तो सीसी कैमरा ऑन खाइ दे फाइले ऑन खाइ नै माने सीसी कैमरा जरत सरिना चिर तिप्राबो थाने बरो रक दा थागै बसाक टाच खाइ फाइदि पालखे थागै नाय नले बसे सचावस त नाय ताबो बरो केस खाइनो छ आसो जने मुगु केस खाइजा आबो से बरो सके जों केस खाया न आबो सब केस खाइके बा ओ एप्लीकेशन सब से सब तुनि क्या आबो जे I-50 तुनि का सब तुनि क्या बरता गस यान तो अब हाइ रक्ता कदे त आग अरु साथे खलायो तिरति प्रसेबति प्रसा बरक बहुत खलायका I-50 सं ताबो बर निच्छिन्न बरक छिनु बिनु थाका ताबो बुझो द अब हाइ फेक न्यूज बर अब के भाइरल खाइयै ताइ जागा मालियाना ताताल सानानि किसाबला वासना नांनाय कदे सिन्धु सरना विशेष करे सारमो सग नों एकजन एमएलए साजाक ब्लक चेयरमैन साजाक नों ताबो नों चेयरमैन हनै नोंथाङा आसुक दंगयो नरके किछु हिया आबरे बेबरा जों जिने ब्लक डेभलपमेन्ट जों वाइसा रखा आबो परबो नों माने आसुक दं न आसुका आसुक दं देनो जों दं नों डेभलप खायनो नांनाय नोंबो बुइया आनि ताखौनो नों IPFT पर खाइदि BJP पर खाइदि जे पर खाइदि CPM पर खाइदि कांग्रेस पर खाइदि तब जों तिप्रासा ने जलानो लाइदि नों जे 106 जनानि कैंसिल खाइमाने राबार दि बेनिफिट र निनि नगराय एलाका निनि सेसुवा तिनगुरिया निनि एलाका से निनि पारानिसे একটা পঞ্চায়েত যদি না আদ 3 জন কে মানকে 318 জন 20 জন निनि एलाकानि मान खामो निनि पारानिबो एक दुजना मान खामो नो अब हायासे अहंकारी तांदि विशेष करे आं सिन्धु बावनो सालामो तंगो काजेनो अब हाय माने फल्स फेक न्यूज ताइ जीवन ता खाइदि जों जेफोरा मता खायो जों जेरै बरक नि बागे जों सेक्रेटारि बागे खायो जेरै बरकना बागे डेभलप खाइमानाय बागे अब आबोसि जों कोनो जातिबो बासिया पार्टीबो जों बासिया CPM कांग्रेस खायनो जा इच्छा खालायदि जों ताबो नों CPM खाय ताबो कांग्रेस खाय ताबो अब खालाय जों कांग्रेस खाया जों IPFT नि जे पार्टीनि जे नरे जत किछु निने बिसिं बासां जत अब तमन तिनि आबाय के काजेना आं सारामो संग नरक केसनो रसानानै खायदि जोंबो केस रेजाक दङ नर रसाखो जोंबो केस होसनाय सुदाखौ फलसेरखौ याके केस के केस चलते आसना नि मीडिया पर्सन हामबाय जों प्रेस मिट मा खायमानि कारण खौ माहायसि जों थांनाय 2 तारिखआव जों ब्लग अम्पियादि ब्लगआव जों थांनायखा थांनाय बिसिङाव जों जेरा निउज रक नुखा जों सिनि त्रिबामो थानो जे केस खायरमानि दा आनि निजे सतंगो तै आं लगराव तै 7 जना सकलाय जों 8 जना रजाक मानि कारण गप तमान बांनि रजाखा जों तले साइमनिया जों सुदर थाङै जों बरनो ताखिनि एक्स एमएलए ब बीएससी चेयरमैन हि तमा बाबो आसौखा आसमा तै जों सिनि बसकानो जे सामु हम न तै जों सालायबो काहा के
बाइके चलायनो बनो सालायनो थांखानोबो बोरै खरबसा जनता सारि जमातिया हनै ब यासै थें खालायो हंखा हमान बेसिम सोंथिं दलनो माना खायो आग्रह जों जतके जों मुं साबरनो हा दया हाइफानो जों हा दय बर केस खायखा ओ केस खायमानो बर जों जदिबो जों साबाय सा जोंनि ग्रिपा साबाय ग्रिपा सा तंलाय नोंखे जों खा हामबाय मा तंलायनाय जों खामा लगलायनाय हानबाङै आं जे जोंनि आइपिएफ नि जे कर्मिरक जों केस खायनायनो आं गयनाय जोंनि केस जे रजाक माने जे तमानबां रखा बनो बर नवा सबै बाइके जानाय बोसाङो सालायै बनो बम हाय सलुशन दं बनो बर वा सलांथों जदि वा सब यांखे जों बाहायनो अनाथ केस रजामोन तै जोंबो अन्य रकम जोंनि हाय दंमैया जों कायसे स्टेप मानाना हानबाङै आं जोंनि जे एक्स एमएलए सिनि चन्द्र जमातियानो जों गयनो निने जे ताबो जे कप सामाराव जे दाला फागि सामारावनो कम खायस्ति नों जेहेतु निने एमएलए पाइथांखा नोंनाव आसाव बुइतंस्ति जदि तंयाखे अमायखे उसकानि मुलक दलनो बनि जे दलनो रय तंहाखे ते बिसं काजे सिस्टेमनाय काजे बायखे जोंनिया जाखे तंलाय माने बनो सिसङो मा सगलायनाय असुजल फै सावयां आरो नु अनि कमथा